हेलो गाइस वेलकाम टू बड' टीम ब्लग आसा खालामो नोंथांमोना इसोरनियाव मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नाथाय बे भिडिअआ ब्लगिं जानाय नङा, बे मोनसे चेलेन्ज भिडिअ जागोन। जों दिनै खान्थालजों गाइखेर लागायनानै जागोन आरो जाय बेखौ खम समनि गेजेराव जाग्रोनो हागोन बेनो विनार जागोन। दा जों खान्थालजों जानो थाखाय गाइखेरखौ फुदुंनांगौ। बिनि थाखाय जों फार्स्टआवनो गाइखेरखौ सरना लाखाबाय। दायो सरखांना जों गाइखेरखौ फुदुंगोन। दायो जों गाइखेर सरबा मा जायो, मालाबा माने गाइखेर गथा जायो नालाय जों दै होनांगौ जायो। जों दायो खान्थाल जानो गाइखेर फुदुंबाय। बे गाइखेरखौ फुदुंखांना दा गुसु जागोन। गुसु जाहोखांनायनि उनाव जों खान्थालखौ बुफ्रुनानै गाइखेराव लागायनानै जागोन। नायदो नोंथांमोना। गाइखेरालाय मा दंबावगोन रा, खान्थाल जानो लुबैनो हाथारला आंहा। दिनै देरहाथारनांगौ चेलेन्जआव। गाइखेरा गोदौ जोंहा दायो सन्जिफाया खान्थाल बुफ्रुनो थाखाय थालिर बिलाइ खाबाय। थालिर बिलाइ खांना दायो खान्थालखौ बुफ्रुनो थाखाय नै लाबाय। खान्थाला नुनायाव गेसाव बायदि नुदों दै, खिन्थु खान्थाला बे गेसाव नङा। दा नोंथांमोना नुखागोन, जों जेब्ला बुफ्रुगोन अब्ला नोंथांमोना नुखागोन आरो। खान्थाला जानो बहुद टेस्टि, बया गोदै आरो। नै जोंहा सन्जिफाया दा खान्थालखौ बुफ्रुगासिनो दं। दसे उनावनो जों मोनजासिगोन गासिबो। नै जाथारसिगोन, बारा गोबाव गैथारला, मोनजाथारसिगोनानो जों खान्थालखौ। नै बिसोरो जों दा खान्थाल जानो थाखाय लाबोखाना दोनदों। नै दा आङो गाइखेर लाबोखाबाय। गाइखेरा माने दहायनो फुदुंखांना दा गुसु जाबाय इयो। दायो जों बेखौ टिफिनाव हायना दोनबावगोन जाहाथे थाबनो आरो गुसुसिन जाबावो। बेनि उनाव जों खान्थालखौ होसिगोन। बरिया जाखाबायलै।
जा गाइखेर जाहैबाय wah गाइखेरा जा लोंथाव जाखाबाय गाइखेर माखाखौ जानो सानबायना दा जोंना गासिबो रेडि जाजोब्बाय चेलेन्जआ जागायसिगोनानो दा आं खान्थालखौ बे टिफिनाव माने जों मोनसे माने नियम खालामगोन आरोखि माने जों 15टा करि होगोन टिफिनाव बिनिफ्राय जायनो थाबसिन जाखांनो हायो बेनो उइनाराव गोलैगोन दा आं खान्थालखौ संगासिनो दं साननानै टिफिनाव मोनफ्रोमबो टिफिनाव होदो बिनिफ्राय दायो जों जना गासिबो मोनसे फिक्स टाइम हमनानै बे टाइमनि गेजेराव जाखांनांगोन गासिबो Stopwatch ba di sini? One minute. Time start now. Sabar. Alu apa? Ini orang kuda na. Saya alu na saya. Tidak alu na. Wait. 1 minute ni kita dah nak masuk dah. 1 minute lo. Ready? Stop. Go. One minute. Lihat. Iya, lihat lah. Halang. Cái bớt rồi nó không có dạy đấy. Finally आं देरहामारबाय स' नोंथांमोना दा जोंनि चेलेन्जखौ माबोरै मोनखो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव